दैयानो खुरखाजोबनानै हा थोबसेबो गैला बिनि थाखाय जों लुगैदों सारनि सिगाङाव माने जोंनो थानो थाखाय सुबिदा होनांगोन आरो जों बेयाव गैया नङा जोङो 40 गिरि मानसि दङ आरोना बेनिखायनो जोंनो थानो थाखाय सुबिदा होनांगोन बे सारा जोंनिसिम गथ'फ्राथ' दङ दंनाया न'खरसेयाव सोरनावबा साब्रै साथाम सानै बेफोरबायदि दङ आरो गासिबो दा फरायनायनि थाखायबो दा उसुबिदा जानानै दं नालाय फरायनायनि थाखायबो गथ'फोरनि थाखाय माने सुबिदा होनांगोन आरो नोंसिनाव हा हुआनो गैथारामोन जोंना गैखाया सफाय खुरखा जानानै जोंना हायानो गैखाला सारनिसिम हाग्रामा महिलारि सारनिसिम जोङो बुंहरनाय जाबाय आरो दा माने जोंनो जिरायनो थाखाय जोंनो माने सुबिदा नांगौ आरो जानो रायजो संसार जानो थाखाय नोंसोर आलाय सिलाय जानानै फैनांदों बेवहाय औ जोंना दै खुरखा जानानै जोंना हायानो गैखायामोन नालाय बेनिखायनो जों दा बेयाव फैनानै थाफैनांगौ गोनां जादों आरो हाग्रागायाव सनिपुरनि सफाय दैया मा गामिमोन पुरानि हाखर जोंनिया होजोंहाय पुरनायावहाय जोंना ओरै बे लावदांगि ओरैजाय सेस माने गासिबो जोंनि ओरै माबायाबो मावरियाफुर गासिबो ओरै खुरखाजोबखानायखा आरो बाटासि एरिया सेस खुरखाजोबखानायखा सफाय दैया आरो दिनैनि बे गामिखौ मा गामि नाम दोनदों दा बियो गलगथा 4 नं गलगथा अननानै जोंहा हा हु गैया औ जोंखौ दाबसे जायगायाव गोजानाव अननानै मोजाङै मोजां संसार जानो दोनहैबानो जाबाय नोंसोर दा खस्थ' मोनो ना बिराद खस्थ' मोनोथ' आरो दै लायनाय हाजिरा हुजिरा मावनानै जानाय बिराद खस्थ' नोंसोर हा हु गैयिनि थाखायसो बेयाव बायद' जादों औ थाफैनांगौ जादोंथ' आरो हा हु गैयिनि हायानो थोबसेबो गैया नालाय थानोनो बेयाव थाफैनांबाय जोङो धिकियाजुलि ओमफ्राय सुङाजान दैमा दंना हाखौ खुरजुबबाय माइ गायनो हायाखै ओमफ्राय माइ गायनायखौबो लांजोबबाय ओमफ्राय हा गोदान खुलिदों होननायखाय इयाव फैबाय आरो सोरबाफोर नोंसोरखौ लाबोदों नामा बेयाव बेलेग मानसि लानाय माने इयाव माबा फैबाय आरो नेनो होननानै नङा सोरबाफोर लाबोदों नामा खोन्थादों नामा बेयाव हा दङ होननानै बिदि खोनानानै फैदो जों रावबो लाबोआखै लाबोआखै बेसे गोबाव जाखो जों इयाव ओरैनो आगोलाव बेसेबां होनदो 5 बोसोर जाबाय होनदों नामाथाय मानसिफोरा ओमफ्राय जों बारा दिन जायाखै आरो मास मोननै जाबाय मास मोननै बेलेगा दंमोनबा इयाव फैबाय आरो दा बेसेबां हा दखल खालामना दङ आबाद मावना दङ इयाव आबाद दा मावाखै हाग्राल' माबागासिनो दानगासिनो हाग्रा फिसाखौ दा नोंसानियाव बेसेबां आवग्रिना दङ हाया बेसां जायोथाय दा माबायाखैना ओरैनो खाथि खाला ओरैनोसो दानगासिनो दा जेबो माबायाखै हाखौ रानाखैबो माबायाखैबो जों आगोलाव माने इयाव 5 बोसोरसो जाबाय नै इयाव थाफैनाय मानसिफ्रा ओमफ्राय इयाव जों खोनानानै फैबाय नालाय बेयाव उपाय गैया होननानै इयावनो थाबाय आरो फैसालाय इदिनो माबा माबि खांनांगौ आरो दा बेसेबां होनो गोनां जादों थाफैनायनि थाखाय फैसाखौ जों दा माबा होदों 7,000 ना 3,500 होनदों खोमा सोर लानाय बे फैसाखौ रायजा लायो रायजोआ बेयाव बेसेबां हा हगारना होगोन दा रायजोआ देनांहायसो बेसेबां होयो आरो मिलायनानै होगोन आरो मिलायनानै बेसेबां होयो दाननानै नोंथांमोना बे दहायनि कल रेकर्ड बा भिडिअखौ खोनानानै मोनखाबाय होनबा बे अलरेडि माने निउस माने जाखाबाय माने जों निउसबो नुनो मोन्दों ओमफ्राय दिनै नोंथांमोना मिथियो दिनै बर' सुबुं बा बर' आइजोफोर बर' न'खरफोरा दिनै गोबां माने दुखुथिया नङा होनबा बिथांमोना माने रुनिकाटा चिरां जिल्लानि मा होनो जायगाखौ नोंथांमोना दहाय खोनाखाबाय नङा होनबा दा बेवहाय गोबां बर' दुखिया गोरिबफोर दङ बिथांमोना हा गैजाया माबा गैजाया माने दैजों बोहैजानानै माने बे हा खुरखाजानानै जायगा गैयानो ओंखायनो बिथांमोना दिनै गोदान जायगायाव बा गोदान फरेस्ट जायगायाव थांनानै बिथांमोना न' लुना थादों होनबा बेवहाय दा बिथांमोनाव उपाय गैया बन दाननानै जायाबा बिफां दाननानै जायाबा होनबा दा फरेस्टखौबो जों बासायनो नांगौ दा फरेस्ट माने दाननाया जोंनि थाखाय माने आयेन बेरेखा बायदिबो जादों होनबा जोंनि बर'नि दुखुथिया न'खरफोरा बन दाननानै सिननानै बेफोरखौ माने फाननानै जायाबा बिथांमोनाव लामायानो गैया मानिफ्राय माबोरै खामानि मावना जानो होनबा बहानि फैसा मोनो बिथांमोना दिनै न'खर सालायनो गोनां दङ गथ' गथायजों जोबोर दुखुनांथाव होनबा
बेनि बेलायाव बिथांमोना हाग्रामा सारखौ रिकुवेस्ट खालामदों माबा मोनसे खालामनानै बिथांनि दा सरकार दङ बिथांमोना खावलायनानै एसे एनला थानायनि जायगा बेब'स्था खालामनाय नङा होनबा जिहेतु जोंनि बर'नि फिसा दिनै बिथांमोना आलाय सिलाय जाना दं जोबोद दुखु मोनदों आरो खोनानानै नोंथांमोना मा बुङो बेनि सायाव कमेन्ट सेक्सन खालामबानो जाबाय लोगोसे मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक शेयार खालामनो जाबाय थेंक इउ स' माच